जायफ्रा लं ड्राइभ गाहाम मोनो आरो गोदान जायगा बेरायनो गाहाम मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस। सिलिगुरि टु उदालगुरि माने उदालगुरि टु सिलिगुरि एसि बास सार्भिस स्टार्टिं गाबोननिफ्राय जागोन। नोंथांमोना बेनि थाखाय बुकिं सोरबाफोर खालामनो गोसोबा नैबे कन्टेक्ट नम्बराव नोंथांमोना डिटेल्स मोननो हागोन आरो बुकिं खालामनो हागोन। 9954536898 खेबसे बुंबावनो 9954536898 बे नम्बराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामोबा बेनि बेसेन टाइम आरो बुकिंफोरखौ खालामनानै गोख्रै नोंथांमोननि मोजां जिरायनो थाखाय जायगाखौ थाम थिम खालामना लानो हागोन आरो मोजां जायगायाव जिरायनानै लं जार्नि खालामनो थाखाय हागोन। हामबायसै लोगो बेसेनसै। थेंक इउ। मोजां थांदो जायफ्रा थांगोन हेपि जार्नि।